बिटिआरनि बिरुक्तियै हाग्रामाया गोबां दा राजनितिकनि षड़यन्त्र खालामगासिनो दङ। बिनि थाखायनो जों दिनै बिटिआरखौ गावनो सिगनेटरि हिसाबै गावो साखि हिसाबै दिनै हाग्रामाया सिगनेसार होखांनायनि उनाव दिनै बिटिआरखौ बियो गनायनानै लानो हाया होननानै बुंदों। बिनि थाखायनो जोङो बिथांनि बिरुक्तियै दिनैनि बे बिथांनि मुसुखाखौ बानायनानै सावदों आरो बिथाङा बर' जाथिखौ गोबां खैफोदाव खोलैगासिनो दङ आरो बर' जाथिखौ बिथाङा फोजोबस्रांनायनि हाबाखौसो मावगासिनो दङ। बेखौ दुखु मोननानै दिनै फानबारि हालामनि गासिबो रायजो राजाफ्रानो दिनै बिथांनि मुसुखा बानायनानै सावदों। हाग्रामा महिलारिखौ जों मैखोमै दुखु मोनदों। बिथाङा सिगाङाव बुंदोंमोन बिटिआर सुक्ति जानायाव मोजां जादों, मोजाङानो जागोन आरो बिनि उनाव बड'लेण्डआ आजादियै माने हारसिङै जाफुंसिगोन होननानै बुंदोंमोन बिथाङा। दिनै बिथाङा फैयै फैयै बिथाङा मोनब्रै एनडिएफबि संगठना बिसोरखौ बरायबाय थादोंमोन। दा बरायबाय थानायाव गावहा सानदोंसो नामा जेनेबा जोंजों रावबो एनडिएफबिफ्रा जोंजों रावबो हेफाजाब खालामाखिसै, बिनि हिसाबै हेंथायै दा बिथाङा बुंनो हागौ दा बिटिआरआ मोजां नङा, दा जों बिटिआरखौ जों गनायनाय नङा होननानै बुंदों बिथाङा। बिनि थाखायनो जोङो दिनै बिर'धि जादों। दिनै जोंल' नङा, जोंनि गासिबो हिन्जाव माहारि महिला आफादफ्राबो दिनै लैहोर लैहोर फैनानै दिनैनि बे मुर्तिखौ जोङो अरजों सावनाय जादों।